जिया धनस्रि दैमानि दालाङा नै हाजाराखौ सिस्टारा साइथिंसो थाबायग्रा दंखायो आरोना बिथिंबो दंखायो नै मजा बालि थिखांदो आरो मेचिनजों थिखांदो बालि आंदि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों दलं सिङाव बिदि नुयो आरो दैमानिफ्राय माने बोग्रि नुहुरदोलै ओइलाय नै थाइनैसो जाना थांनि र' बोग्रिखौनो मोजां मोनना दङ दंखायोलै आइ नै मजा मोनजोब्बायलै हानग्रोनि र' आं उनाव नोंसोरनो जानायफोरखौ देखायनोसै मोजां नै जानोसै आरो दा फानलु संख्रिनो मोजां मोनो दङ बेसेबां जानो आरो हारसिंनो पकेटाव लाबोदो केटामान फानलु राजादों होख्लायनोसै र' मोजां जागा नायना लानोसै ज'नोसै जोब्बायलै जानानै जोब्बाय अन्थाइआ मजाके जाना जादोंमोन रोसि ओंखारबायलै गोलोमदैयानो सान्थि मजा नांबाय जानानै